गाव समस्थियाव गासै 52,000 भट होग्रा रायजो राजाफोर दङ आरो दिनैनि सुबुं गमाया दिन्थिदों हाजार हाजार मानसिफ्रा गामिनिफ्राय ओंखारबोनानै बाहाय बाहागो लाफैदों आरो फ्राय 40,000 बा 43,000 मानसिफ्रा भट होगोन खारन पलिंआ बिदिनो एसे खम जायो दा बे हिसाबै दिनै बेरगावआ जे दावबायसा बर'आ देरहालांनो नागिरबाय बा रोखाखासै देरहालांगासिनो दङ खारन बाहाय BPFनि जे 17 बोसोरनि जे सासन बेखौ मानसिफ्रा मोजां मोनाखै IUIनि न'आव दुर्निति जानाय बा बोराय बुरि पेन्सन रानदि पेन्सन बाय लानानै लामा सामा बानायनाय हस्पिटाल मोजां जायाखै स्कुल मोजां जायाखै माने लामा सामा मोजां जायाखैबा 17 बोसोराव मा मावखो बे मोनसे प्रश्न जादों बेनिखायनो दिनै आरो बयनिफ्रायबो देरसिन माने दिनै BPFखौ गाज्रि मोनदोंबा थांनाय NDP जेंनाखौ सुस्रांनायाव BPFआ हेंथा रल लाबाय आरो माने सुस्रांनो नाजायाखै आरो 27 तारिख जानुवारियाव जे सुक्तिया जालांदों बेखौ बिथांमोना गनायनो नाजायाखै दा ओंखायनो दिनै रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ गाज्रि मोननानै UPPLखौ भट होनो थाखाय थांखि लाबाय आरो UPPLआ 25टानिफ्राय 30टा सिट लानानै BTC सरकारखौ दागासिनो दं आरो BTR सुक्तिखौ मावफुंनानै गोदान BTR दानाय आरो गासैबो बिथिंनि डेभेलपमेन्ट लाबोनायनि थाखाय UPPLआ खामानि मावनो थांगासिनो गाव समस्थियाव गासै 52,000 भट होग्रा रायजो राजाफोर दङ आरो दिनैनि सुबुं गमाया दिन्थिदों हाजार हाजार मानसिफ्रा गामिनिफ्राय ओंखारबोनानै बाहाय बाहागो लाफैदों आरो फ्राय 40,000 बा 43,000 मानसिफ्रा भट होगोन खारन पलिंआ बिदिनो एसे खम जायो दा बे हिसाबै दिनै बेरगावआ जे दावबायसा बर'आ देरहालांनो नागिरबाय बा रोखाखासै देरहालांगासिनो दङ खारन बाहाय BPFनि जे 17 बोसोरनि जे सासन बेखौ मानसिफ्रा मोजां मोनाखै IUIनि न'आव दुर्निति जानाय बा बोराय बुरि पेन्सन रानदि पेन्सन बाय लानानै लामा सामा बानायनाय हस्पिटाल मोजां जायाखै स्कुल मोजां जायाखै माने लामा सामा मोजां जायाखैबा 17 बोसोराव मा मावखो बे मोनसे प्रश्न जादों बेनिखायनो दिनै आरो बयनिफ्रायबो देरसिन माने दिनै BPFखौ गाज्रि मोनदोंबा थांनाय NDP जेंनाखौ सुस्रांनायाव BPFआ हेंथा रल लाबाय आरो माने सुस्रांनो नाजायाखै आरो 27 तारिख जानुवारियाव जे सुक्तिया जालांदों बेखौ बिथांमोना गनायनो नाजायाखै दा ओंखायनो दिनै रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ गाज्रि मोननानै UPPLखौ भट होनो थाखाय थांखि लाबाय आरो UPPLआ 25टानिफ्राय 30टा सिट लानानै BTC सरकारखौ दागासिनो दं आरो BTR सुक्तिखौ मावफुंनानै गोदान BTR दानाय आरो गासैबो बिथिंनि डेभेलपमेन्ट लाबोनायनि थाखाय UPPLआ खामानि मावनो थांगासिनो